देग्लाय मानो सोरां बारां जानाय एनुवेल कलेज उइकआ बेखौ खिन्थादो दे। मानोना जोंनाव हनै इन्स्टायाव सिख्लाफोरजों गोग्गोमै स्मेस गेलेयो साला। गसाइगाव फैनानै माने नोंथांमोननि गसाइगाव कलेजाव फैनानैथ' ओरैबायदि गोजोननाय मोन्दों लोगोफोर भिडिअ ब्लग बानायाबो गोबावसिन आरो आं कलेज थांनायदों ओरै बेयाव नेगासिनो आंखौहाय ओंखारसिगोन आरो नै बर' लानोबा फैनो हागोन जोंनावहाय लांगोनायावनो होमबा कलेजाव लोगो मोनहैसिगोन। सेंग्राफ्रा फट' खेबजासो जाहैबाय दे बेवहाय नै सालाद इन्स्टायाव सिख्लाफोरजों गोग्गोमै स्मेस गेलेयो साला लाजिलायगोन बे प्रफाइला मालायखौसो दोनो बे गावनिखौ दोना। जोङो दायो अडिट'रियाम हल सिङाव हाबबाय रावबोआनो गैयामोन लोगोफोर लांदां फादां जोबसोमोन नै दाबो जों थाबद्राय फैदों आरो ओरैनो नों गसाइगाव फैनानै माबायदि मोनखो जोंनि कलेजाव फैनानै? गसाइगाव फैनानै माने नोंथांमोननि गसाइगाव कलेजाव फैनानैथ' ओरैबायदि गोजोननाय मोन्दों माने लाइफआवहाय आंबो कलेज फरायनानै थांनाय मानसि नालाय माने कलेजनि मोनसे प्रग्राम खालामखांबाथाय माने कलेजनि माखासे जारिमिनफोरखौ फरायनाय समाव गोसोखाङो आरोना जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनो गसाइगाव कलेजाव फैनानै दा लाइफआव खालामनो थांगासिनो दङ। जोबनानै थांमोन औ दे। आंनि चेनेलाव मा बुङो नोंथाङा? आं मा बुंबावनो दिनै कलेज एनुवेल लादों जोङो मोसायै मेंनानै जों ओंखारबोजोब्बाय बाहेरायाव दङ। आदा जांगिला लागायगासिनो दं। आदा जांगिलाया होगासिनो दं हल रुम सिङावहाय। दा देग्लाय मानो सोरां बारां जानाय एनुवेल कलेज उइकआ बेखौ खिन्थादो दे। मानोना जोंनाव हनै कारिगावआवहाय गन्डगल जादोंमोन जाहैबाय एसे बिनि थाखायनो मोनायाव थांनायाव डिस्टार्ब जायोना स्टुडेन्टफ्रा बिनि थाखाय एसे सोरां बारां लानाय जाबाय जोङो बेनो आरो जिखुनु चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो फेसबुकआव फल' खालाम इन्स्टायावबो फल' खालाम नोंसोरखौ जोंबो फल' बेक हरगोन हरफिन जोंखौबो फल'ल' हर लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट हर जिखुनु बिथांनि चेनेलखौ बरफ लागासिनो आरो The